Bislach. Oh, Bislach. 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 Hei, आदाखौ नुदों नामा नों? ना इयाव फैदो? ओमफ्राय नों फुङाव आदानि फार्माव थांदोंमोन ना? मा जानाय? नोङो बेयाव फैनो मानिफ्राय साहस मोनखो? मा दादा? रावबो आदा गैया आंना! बे फार्मखौ नुदों ना? बे फार्मखौ नुदों? बे मालाबानिफ्राय बायनाय! गावसोरनाथ' मोजां न', मोजां फार्म! आंनो मा होखो नोंसोर? हा? र'! नै! बेखौ सानफ्रामबो जाबाय थानानै गाखेरबो गैया, माबो गैया! बेखौ नुदों ना बेखौ नुदों? हा? गावसोरथ' राजाफोर बायदि थायो! आंनो बे बायला जिला मोसौ गलि होनानै बिदानबा जायो नामा? हा? बिदि नङालै अब्लां आं आदाखौसो... मा दादा? नोंसिनि माबा मोनसे मोजां सानबाबो गाज्रिसो जायो! रावनिबो आदा गैया इयाव! थां! ओइ! मानि दावराव? थौ, जोंनि खामानियाव थांनांगौ! Aidai! Oye, zabailai! Mosu budak di salah buka. Bebas lagi kami gongsi kenapa? Ang mari tangga tanilai, ayai. Micinai nonga, dah lagi micini demo nalai. Kami gongsi menang puju bekan dah lagi. Hei, ang beber kerja besar nalai. Ayah lo mici aban zabai. Ego gua ada. Ini sona kau pinjena. Bisa kau nak lasai betasikan. Bekini sona kena. Ang canda bislachni batra. Zoni kami ser menedeng le bislach. Dah kali polis nagi betani manusia bine mento. Sing maba mense soligasiने. ভাইটিসকল এটা বিয়া ডাঙৰ স্কেম আছিলে শুনিবা নি বাও তোমালোকে এনেকৈ বেকাৰ বহি থাকিবই নালাগে 10 দিনত পইচা ডাবল এই কথাটো মই কোৱা কথা নহয় এই কথাটো কৈছিলে Mukesh Narzare. Roton KHAKHLARY. Are bil bora. লি দণ্ডে গগো কি কয় फैसाया बोरो ডিম আবেলি ডিম এতিয়া মোক যাবলৈ দিয়ক कुकुर হারামজাদা তুই মোর ছলি বুড়বক বনাবা পারা কিন্তু মুখ নোয়ারা পয়সা দি কাইলৈ দিম নিশ্চয় দিম आरो कालि जालायबाय आंनि 30 काप सा 20 ता सिंग्रा गजा आरो जिलापिनि बाकियालाय गासै 222 टाका जादोंमोन दानो हर आंनो नङाबा दखनादो खानानै ओरैबायदि बुगोन नोंखो मा भिखानि बायदि फैसा बिबाय थादो एमान सहजाव फैसा होग्रा मानसि नङा इयो जोंनि तामुलपुरनि 1 नाम्बार सिप्रा खिबु सत्या मानसि इयो ओइ बोराय जादो जाना फैसा होनो गियान गैया जुदि नों दिनै फैसा होलांनो हायाबा नोंनि उदैखौ एरफुनानै जेसेबां सा सिंग्रा लोंदोंमोन गासिखौबो एरख'जोबगोन आङो मिथिबाय মোৰ লগতনো পইচা ক'ত থাকে মোক যাব দিয়ক মই পইচা ঘূৰাই দিম नोंनावलाय मालाथो फैसा थाफेरोलाय थै बेफोरबायदि मानसिनिफ्रायनो फैसा बिबाय थायो नामा बेफोर मा सिप्रा बोरायसाला थगाय जाग्रा जोबगासिनो दानो 120 140 160 180 आरो 42 टाकाया बोरो हा Hei, ha? মোক যাব দিয়ক फैसाया दिनैनो होखानांगोन नोङो साला थगायसुला Hey!
बेसेबांसो फैसा मोननो गोनांलै 20 लाख नोंनि नामा महाजन ना महाराजन महाजन ना महाराजन महाजन আকৌ हेइ मोजाङै बुं महाजन ना महाराजन ओइ महाजन बिबुं नोंखौ आं बुफ्लेजोबगोन आं मोजाङै खोन्था नों महाजन ना महाराजन महाजन আকৌ ओइ बोराय होनांगौ नामा मोजाङै बुंनोबा मोजाङै बुं महाजन ना महाराजन महाजन ए भाइ मोजाङै खोन्थाब्रा महाजन ना महाराजन नोंनि नामा आंनि फारामखौ नोंनि नामाव बानायना होगोन खोन्थाब्रा महाजन ना महाराजन महाजन मोजाङै बुंलै महाजन ना महाराजन महाजन আকৌ हेइ मा महाजन महाराजन महाजन महाराजन महाजन महाराजन जाखो खर'आ एम्फौ नांबाय नामा हेइ मोजाङै बुंलै महाजन ना महाराजन महाजन मोजाङै बुं महाजन ना महाराजन महाजन हेइ मोजाङै बुंलै महाजन ना महाराजन महाजन আকৌ महाजन ना महाराजन महाजन महाजन ना महाराजनलै महाजन मा महाजन ना महाराजन ओइ नोंनि मुङा महाजन ना महाराजन महाजन আকৌ हा महाजन আকৌ हेइ महाजन मा बिथिं खर'सिमाव महाराजन मा बिथिं खर'सिमाव महाजन ना महाराजन महाजन আকৌ महाजन ना महाराजन महाजन महाजन ना महाराजन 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 ओइ नोंनि नामा महाजन ना महाराजन মোৰ নাম মহাজন শইকীয়া মহাজন শইকীয়া মহাজন শইকীয়া अ बिनि रुवा फुथिया बिनि रुवा असे जायो तारमाने बे सिं बायनाय मानसिया नोंखौसो नागिरना फैदो बेबो मानसिखौ सिनाया गारा आरो इमान टाका অ মানে টকাখিনি মোক দিব আহিছে মই মানে টকা পাম মই যাওঁৱে এতিয়া আয়া ঐ আয়া আয়া কি গো আরে এই রে উলাব দে ঐ আরে এৰি দে ঐ এই দে ঐ আরে শুন ओइ बे फैसाया नोंनिल' नंला बे फैसाया जोंनिबो ओइ दै नाङि नोंसोरखौ मानो माबोरै हेल्प खालामदोंमोन बेफोरजों आंहा जेबो मेल गैया थेलासे गोबोर गाखेर फानै दिनैसिम आं बेखिनि फैसाखौनो खामायनो हायाखै आरे नोंथ' जोंनि थाखाय सनानि बिदै दैग्रा दाउला दाउसोलै आरो नों बेखिनि फैसा मोनबाबो मालायनि थार सुख'नायावनो थांजोबगोन बेनिखायनो बे फैसाखौ जोंनो सिरि रानना लानोसै नोंखौ फैसा मोनदो होनना रावबो मिथिनायबो नङा आरो बिनोबो फैनाय नङा केनेকৈ आंनियाव मोनसे बुद्धि दोङो रायजो नोंथांमोन जोङो सिखावनि बाथ्राखौ दान्दिसे समनि उनाव सावरायनोसै
नै बिथाङा जोंनि गामियाव सोरबा महाराजन मुंनि सासे सुबुंखौ नागिरनानै फैदों नोंसोरो सोरबा सिनायो नामा महाराजना सोर ओमफ्राय गामियाव जोंल'सो मिथिगो महाराजना सोर তেনেহ'লে আমি তাক ক'ব লাগিব আকৌ सिरसिर था जोंनि गेजेरनिफ्रायनो सोरबा सासे महाराजन जानांगोन सोर जागोन आमाय आंनो महाराजन मानोबा नांगौमोन आयु नों उन्दै समाव जेब्ला लान थं थं थायोमोन बे समनिफ्रायनो आं नोंखौ मोजाङै सिनि मोनो नों माब्लानिफ्राय महाराजन जाखो देसन होमबा सोर जागोन लागाव आमाय महाराजना आंनो मा फोरमान दं नोंनियाव अ आदै आंबो मिथिगो गगादानि आसल नामानो महाराजन बे गामिनि बयनिख्रुइ धोनि गियानि अनसुला सनमान गोनां मदद जांगिला नायनो मोजां आरो नांगौ समाव फैसा अथनाबाबो मदद खालामग्रा मानसि गगादानि अनगालाय सोरथो दोङो अ आमाय लिया थारखौनो बुंदों बेनो महाराजन आंबो मिथिगौ अ आमाय आंबो मिथिखायो आंबो मिथिगौ बेनो महाराजन অ' দাদা এখেতেই মহাজন अ आमाय जनालाया बुंदोबा बेनो महाराजन सोरखौ थगायनो नागिरदों नोंसोरो बिनि नामाथ' गग'सोलै ग हरसेयावनो सोलायबायबो ओइ खरा नोंना मालायनि गेजेराव एलु एला हाबनाय हुदा दाबो खाराखै बावबाय नामा सिगांनिखो दादै नुबाय दादै नुबाय दा मारै बिसोरो बोलोजों सैथोखौ दोनखुमानो नागिरदों मैयासो बुंथारदोंमोन गामिनि थाखाय जों जयै खामानि मावगोन दा बावबाय बिसोरो बावबाय नाथाय दादै मोनसे खोथा नंगौ सैथोखौ रावबो मालाबाबो दोनखुमानो हाया सैथोआ सानफ्रामबो देरहाखायो जालायबाय नोंसोरो जालायबाय जुनारफोरानो गावजों गाव फालो गोरोबलायना थायो आरो नोंसोरथ' आमाय गामब्रा महाराजन नामा गोलावखायनोथ' जों आदा गग' होनना गाबज्रियो जाथारबाय आं जेबो बुंला नाथाय रायजोफ्रा खिथागोन महाराजन आदाया सोर ओइ रायजोफोर महाराजन आदाया सोर महाराजन आदाया सोर महाराजन आदाया सोर महाराजन आदाया सोर महाराजन आदाया साला खुजात्रा आंनि खाथियावफोरनि एसां साहस दङ नोंखौ दिन दामफ्लेजोबगोन आं थांना थानो रायलायनो नाखा आं थैनाय उनाव रायदाव फैबाय थाबिस गाननो नागिर मोननाय नङा नों आरो 20 लाखथ' बावदो नों 20 लाख 20 लाख आरो बे फैसाखौ नोंसोरनो नांगौबा आं जिबायदि बुंदों बेबायदि माव र' महाजनासै महाराजन बेखौ नों माबोरै मिथिनायलै बिनि बेगाव फैसा दा जानांगौ नाथाय बिनि बेगाव महाराजन नामा रोखा लिरनाय दंब्रा आंहा बेजों नांलायना मोजां जाबायलै हले आंबो एसेबां गाज्रि मानसि नङा नाथाय बे असभ्य रागा आंखौ जानानै गारोलै मा बुंखोलै नों आदा आंबोलाय बहाथो गाज्रि स्वभाबनि मानसि गेजेर मानसिफोरखौ थगायफ्लाङोल'सो र'
बे मानसिया गामरानाव सोंहैबायबा मिथिबायानो माथो महाराजना सोर बाजायाबो दि बे गामबुरानि नाम लिरग्रा बहिया दखाननि बाखि लिरग्रा बहि बायदिसो जेबो गिनांगौ गैया ओइ बेखौथ' बुजिबाय र' आं ओमफ्राय महाराजन जानांगौबा आं मा खालामनांगौलै महाराजन जानांगौ महाराजन जानोबा आं मा खालामनांगौ मा खालामनांगौ महाराजन जानांगौ बेनोथ'लै महाराजन जानोबा आं मा खालामनांगौ मा खालामनांगौ महाराजन जानांगौ नों बुजिथ्राखैलै महाराजन जानोबा आं मा खालामनांगौ होननानै बुंदों ओइ नोंमानाव सोंहैलै बेखौ मा जानांगौ महाराजन जानांगौ खर' असबनि जात आं मा खालामनांगौ बुंदों आं ओइ नोंना मा खर'आव मोसौ हासु जानाय नामा मा जानांगौ महाराजन जानांगौ महाराजन जानांगौ महाराजन जानांगौ आंबो बेखौनो बुंगासिनो आं महाराजन जानोबा आं मा खालामनांगौ होननानै बुंदों आं हाय जाम्बाफोर नोङो महाराजन जानोबा नोंनि नामखौ नोङो मिथिगाव महाराजन होनना खोन्थाना लानांगोन अ बिदिसो ओमफ्राय गामिनि मानसिफोरा ओइ आं मोनसे खोथा सानदों मा ओइ बाजै गंसेबाव आं बुजिबाय नोंनि दुखुखौ खिन्थु नोंनि नामा जुदि महाराजनबा नोंखौ मानो बयबो भद्रे होनना गाबज्रिबाय थायो खराफाय मा बुंनोलै उन्दैनिफ्रायनो भद्रे खिन्थु गाबोननिफ्राय जे आंखौ महाराजन होनना गाबज्रिगोन ना बिनो मास मोननै जफ्रि 1000 रां नांगौबा बेदरबो गोनां दासो आं मिथिखायोमोन नों बिराद मोजां मानसि होननानै महाराजन आदानि महाराजन आदानि माब्लानिफ्राय महाराजन जालायखो मानो जानो हाया मानो जानो हायो मानो जानो हाया महाराजन जानो हाया Itu kena kos kembau.